Tuidu Sporting Club tei tuidu kamisam amsani lokorokni saktarmung bai थांनाय कौटि सालनि सालाव खायजाखा अम्पि तुइदु लाहार गानानि बलं हगलायमुं हापांनि बोखाक्तै मुंसा याप्रि नाहार जागियानि बागै अम्तै सामुं तांबोतां हनै साका तुइदु स्पोर्टिं क्लाब तै तुइदु कमिसाम आमचानि लोकोरक बिसिओ वाइसा तुइदु स्पोर्टिं क्लाबनि बोखाक्तै अम्तै लोको गाहाम सामुं खलायजागो हनै साय खोनारोखा तुइदु स्पोर्टिं क्लाबनि सेक्रेटारि गोविंद कलय तै एडभाइजारि चेयारमेन मणि कुमार कलय Prahastewa kabangma সংগঠন কেবাংমা মথারক দङ ओंखाय आं बरकनो अबनो मेसेज हरनाय जे लुको हामक्रायो जतनो याग्रिदि जतनो सुबादि जों कायसा बाय कायसानो सुबालाय मांखासे जों दफा हामनाय कायसा बाय कायसानो सुबाय मांखासे जों अब जिनि जे बियालो जे क्लाय दंजारक बरक आबरनो सुबाय माननाय बा बरक सुबा जागनाय हायकेसे हामनाय आं अबनो माने काचाना मुतु जे जारा मथा हनै तंनाय रक जारा संगठन हनै तंनाय रक बा जारा क्लाब हनै तंनाय रक नरक सुबादि सुबा खांकेसे जों अब सागबाय साग सुबा लायके केसे जों बनो नुग्लाय ताइबो सुबा लायनाय केते केसे आबनि बिसिंतिन आं काचाना मुतु जे चिनि समाजो कायसा हामिया कायसा जे हामिया एकटा फाइ तंका आबन खा ड्राग्स इउज खायमानि के आबरकनो आं जत्तो क्लाब तिब्रा हास्तिनि जत्तो क्लाब रकनो आं कयना मुतु नरक अब ड्राग्स रंनि एगेन्स्ट जतनो माने बासादि आबनो बिरुद खायदि जों चिनि स्पोर्टिं क्लाब हायनो चिनार एन्टी ड्राग्स माने कमिटि जों बाहाय खाय जों बाहाय खबर माके जों बरकनो एक्शन नाव के आबहाय केना आं काचाना मुतु जाते चिनि तिब्रासा सिक्ला रक ओ ड्राग्स कबलुय बेलाय खानो बियाला क्लाइबाय जाक बेलाय खानो अबतामनाय देरा जाक बिसोर बाग चिनि तिब्रासा रंनो आव हामिया मानैनो इउज खायको गोजों जेटाबो सेन्सासे नुं माने आबो नां काचाना मुतुनाय जतो क्लाब रकनो ड्राग्स नि एगेन्स्ट जतनो माने आबनो रुखिदार होनानै बागै 23rd September 2023 सालमारी तुइदु स्पोर्टिंग क्लब नि लुआजिमा बाई ताई कामिनी कामी मीन्स चिनि दक्षिण तुइदु रामबाबु कलय कामी बयाबनो कामी चामहुंकांकी बुसिनिबो आरनि बरक रक सह जों तिनि बिसि ब्रुम ब्रुम नि हाय सातमाल निचिमी हायाके बा अम्पि निचिमी सातमाल जरा लामानि खाक नैबो खाक बलं तुगुइ तंमानि न हगनानि बागै जों कायसा तिनि सातथार लायका जातियक लायका एकै जों नुगुइ मांखा तिनि चिनि ओ हरां न खनावै स्पोर्टिंग क्लब नि मेम्बार्स नि लगे लगे चिनि कामिनि विशेष खायै सागनां मारो एमन काय खाबा सालायजाक ताई समाजनि बागै बिसि जाफानो खलायनानि सेबमानै बरक तिनि बेलायनु एक्साइटेड अंलायजाक एकै आबनो कारै तिनि चिनि ओ प्रोग्रामो बिपाक बसंनि बररनो कुथुम लायफैजाक जतनो गदाल फैजाक स्टूडेंट दङ कर्मचारी दङ एकै नगो ताङै तैथिंनाय दङ एकै विभिन्न प्रोफेशन नि बरक तिनि जों बायरक फाय कुथुम लायका आबनि बागै आं स्पेशली स्पोर्टिंग क्लब नि बखाक्तै पारानि चकदिरिनो सप्त सिंकलय बरमगनां सप्त सिंकलयनो बेलायखानो हामबाय मारो ओ चिनि तिनिनि ओ सामुं काहामो लोको हामक्रायनि सामुङो जन पारानि बरक रिवुइ ताइबो ओ सामुंनो नायथ काहाम ताइ मिलिक खाय खायथानि चुबा चुरि मानि बागै एंखाय जों ओ स्टेप न नावै गोबांमान उपकार मान मानि गायके बाहाय जों चिनि जे क्लाब नि नाहारमो आबका लोको हामक्राय गांके जों ओ लामा मता मनुगुइ दं एवरी वीक हाति बारसापानो बात थांगिया चिकन चिकन और लाहार पाते मुंग्रक थुताय लायो गायके सागु दुखुमान लायो केबु केबु बा हॉस्पिटलाइज दङ केबु केबु बा किसा मासा उंमा रक न गायके चिनि बररक नग रग न माया सन्दिरक कुलै आबनो हामनानि चेष्टा खालाय गायके फिया एवरी वीक नो और ओ बलं तुगुइ तंमानि बागै खाकसा बायताय खाकसा नुग्लाया तानिं रग गायके थुताय लायो ओंखाय ओ लामा तै साबो थांगिया फाया तंबा जतनो थाङो फायो गायके जतनि काहामनि बागै जों वानसक लायो बिसि ब्रुम ब्रुम जों ताकलाय बाय गायके 6 इयार अंखा जों ओ लामा हगलाय माने 6 इयार नि ताकलाय जों बिसिव जों ओ बलं हगलाय दङ ओंखाय आं अबनि लगे लगे सरकारनि थानिबो किसि जाको कसारमानि मुसुबो आबो के बाहाय
जों नायनोदि अ लामा सारा अमरपुर आगरतला तेलियामुरानि थां फाइलाय सनिताय अल्टारनेटिव लामाखौ सुबिदा हिंगाखाय अन्तत पक्षे अ लामानोले किसिसा बरम रो थाइकलायो अ लामानो किसा नाय थाइकलायो अ लामानि जे कन्डिशन नले किसिसा बरक बहायनो कन्सिडार खाय थाइकलायो सनाम थाइकलायो लामा हक थाइकलायो बाक्सा बाक्सा जागाव हा कुवागै माने एकदम सिद्राय दं हिंगाखाय आबोनो आं सरकारनो क्रिटिसाइज खायनो थांगिया सरकारनो कयना निसिम